डक्टर सांग्रां ब्रह्मनि जोबोर बाख्नायथाव हाबा। जों मिथिगौ बे बुहुमा जोबोर समायना। नाथाय सोरबाया समायना बुहुमनि सोरगिदिं नुथायखौ गावनि गुनु मेगनजों उदाङै नायनो लुबैब्लाबो नुनो मोना। सुबुङा सुबुंखौ अननांगौ होनना थांखिखौ सिगाङाव दोननानै आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा श्रीजुत प्रमद बर' बिथांनि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ रुनिकाटा ओनसोलनि मेगननि बेराम गोनां सुबुंफोरखौ उदालगुरि जिल्लायाव थानाय बड'लेण्ड नेत्रालया मेगन फाहामथाय मिरुआव बेसेन लायालासे गावनि अननायजों फाहामथायनि राहा खालामनानै होयो। डक्टर सांग्रां ब्रह्मनि बेबादि बाख्नायथाव खामानि मावनायखौ फाहामथाय लानो उदालगुरि फारसे थांनो ओंखारनाय रायजो राजाफोरा डक्टर सांग्रां ब्रह्मखौ साबायखर बावो। लोगोसे डक्टर सांग्रां ब्रह्मआबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव एरैबायदि फोरमायो। जेब्ला गामि गामि बेरायबाय थादोंमोन, बिभिन्न गामियाव हाबदोंमोन, अब्ला बिभिन्न मेगनजों रिलेटेड बेमारनि कमप्लेन फैबाय थादों बा खोन्थाबाय थादों। सोरबा नुथायथारा, सोरबा एसे एसे नुयो। दा बेफोर प्रब्लेमखौ खोनानानै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे मोजां हाबा मावनो हायो नामा सानबाय थानाय जादोंमोन। आरो दिनै गमामायैनो मोनसे स्टेप लानाय जादों। उदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालया होननायाव जोङो बे दा गिबि खेबनि थाखाय 11 जन मोनसे टीमखौ मेगननि ट्रिटमेन्टनि थाखाय जाय सिरियासलि अपारेशन खालामनांगौ दङ, मेजर अपारेशन खालामनांगौ दङ, बिथांमोनखौ जोङो मोनसे टीम हरजेनबाय आरो आसा खालामो बिथांमोननि जिनाखि नुथाय, जिनाखि मेगननि नुनाय, बियो फैफिनो आरो जोंनि बे सोमखोर बुहुमखौ बिथांमोना गावनि मेगनजों नुफिननो हागोन होननानै मिजिंथिदों। मा अनखांनाय फैनानै नोंथाङा बे हाबाफारिखौ लानो गोसो? नङा, जेब्ला गामि गामि बेरायो, बोराय बुरि बा सोरबा जाखांफुनाय गथ'फ्रानो मेगना एकदम नुथ्रा, बेफोरबायदि बिभिन्न जायगायाव लोगो मोनबोदों आरो ट्रिटमेन्ट खालामनोबो थाखा फैसा गैया, खरसायाबो बारा नाङा, 6-7 हाजार थाखा नांगौ, नाथाय बिनि थाखायनो ट्रिटमेन्ट लानो हाया। दा बेफोरखौ नुनानै एसेबाबो गोसोआव गाबखांनाय फैदों आरो जोङो जुदि एसे एनैबाबो बिथांमोननि थाखाय मावनो हायाबा जोंलाय मानिथो बाहाय। दा बिनि थाखायनो बेखौ सानखांनानै जोङो बे स्टेपखौ लाजेननाय जादों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि प्रब्लेम मोनबावोबा आरो साफा बेट्स वाइज जोङो लांनानै बेखौ ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय थांखि लानाय जादों, जेसेबां हायो आवगायलांबाय थानो। ओरैबायदि मानसिफोर थायो गावनि जेनेबा मेगननि समस्या मिथिखानानैबो जेबो खबर लाया माया, फाहामथायनि थाखाय जेबो राहा लाया माया, बैफोर मानसिफोरखौ मा बुंनो सानो? बिथांमोना चेकआप खालामबाय थानांगौ, जेरावखि थाया मानो। सिभिल हस्पिटाल दं, अबा खाथिनि हस्पिटाल दं, फ्रि एखमबा आइ चेकआप जायो। दा बेफोरबायदि प्रग्रामफ्राव बा चेकआप जानायफ्राव लकेलफ्राव फैयोबा थांनानै चेकआप खालामनानै लानांगौ मेगनखौ, जाहाथे बिनिफ्राय गाज्रिसिन जाबावा। दा बिनि थाखाय बयबो एसे एवारनेस लाबोनांगौ। दा बेखौनो आंनि खावलायनाय।